आसामाव फिन जौनि बेसेना बारायफिनसिगोन। देहानि मेंनायखौ सुग्लायहोनो बायदि रोखोमनि जौ लोंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। होखानाय बेसेननिफ्राय 65% बारायसिगोन। इन्डियान मेड फरेन लिकर जौफोरनि बेसेनखौ भारताव बानायजानाय गुबुन गुबुन रोखोमनि जौफोरखौ आसामाव होखानाय बेसेननिफ्राय 65% बारायसिगोनखौ मिथिहोदों आसाम सरकारा। फैगौ 15 जुननिफ्रायनो जौनि बेसेनफोरखौ बारायसिगोन होननानै मिथिहोनाय जादों। आसाम एक्साइज एक्ट 2000 नि गेजेरजों बे जौनि बेसेनखौ बारायदों होननानै मिथिहोनाय जादों आसाम सरकारा। आसामाव फिन जौनि बेसेना बारायफिनसिगोन। देहानि मेंनायखौ सुग्लायहोनो बायदि रोखोमनि जौ लोंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। होखानाय बेसेननिफ्राय 65% बारायसिगोन। इन्डियान मेड फरेन लिकर जौफोरनि बेसेनखौ भारताव बानायजानाय गुबुन गुबुन रोखोमनि जौफोरखौ आसामाव होखानाय बेसेननिफ्राय 65% बारायसिगोनखौ मिथिहोदों आसाम सरकारा। फैगौ 15 जुननिफ्रायनो जौनि बेसेनफोरखौ बारायसिगोन होननानै मिथिहोनाय जादों। आसाम एक्साइज एक्ट 2000 नि गेजेरजों बे जौनि बेसेनखौ बारायदों होननानै मिथिहोनाय जादों आसाम सरकारा।